हाय खाफाल आहा दिनै थांनांगौ सम जाबाय आंनि बोसोराबो जोबलांबाय आंनि बोसोरानो बेनोसै बिमा गोदान बोसोरनि बबाहाय बेरायहैनो नागिरदों बबे जायगायाव बेरायगोन ओरै फैलाय बिमा बबे जायगायाव बेरायहैनि नै गोदान बोसोरा सफैलायबाय बेरायहैनांसिगौ बहाय बेरायहैयो गोजान जायगायाव बेरायहैनोसै भुटानावनो थांनोसै नामा लकडाउननि खुला जाबाय खोमा लकडाउनाबो दा एसे खम जाखाबाय नालाय बेमारफ्राबो खम जाबाय बे भुटानावनो बेरायहैनाया साबसिन जासिगोन नामा अबहायथो थांबावनो गोजान जायगायावलाय नोंगौ नों थिगखौनो सानदों